औ आंखे खासे खालामसिगौ जों IPF ति खालायखा आबानि सिगां उपजाति जुबक समिति खालायखा फैयाबा अबाहाय कैसे हिस्ट्रिकेल लाइबुमा अबन पुइला तिरफोरा हावा अबन बागै जों IPF ति खालायफोराव दिल्ली राव थांलायो IPF ति थाङै अब फान जों नेशनल चैनल पइन्ट जों कुनु कुक साजा गया अब जों परिष्कार अब कुनु दुख नांनानै कके नो डाउट अबन बागै सिनि महाराजा प्रदोत किशोर बिनि नेतृत्वे जे ताबक सामुं सलि तंमाने हाव बेलाय चिनि बलाय जाकनाय बेलाय किचों वान सुक जाकनाय जे फातार हानि जे बरलक जोंनो जोंहाय बुकुं बारायांफोरनो चिनि दुखनो खनावै चिनि कष्टनो नुगै महाराजनि बिथिं जत्त पीर माने बिथिं तै असुक जरा जोंनो फातार हाने एमपी रक सापर्ट खालाय माने बेलाय खाबो गर्व बेलाय खि बलाय जाकनाय बेलाय खि वान सुक जाकनाय बनि बागैनो आं तिनिनि नरकनि अब मिडियानि बिथिं तै अबनो साकलायनो मोसो नरक त्यारं सिदि जों तै कुनु आशा जाकनाय करे एकमात्र चिने आशा जाकनाय महाराज प्रदोत किशोर बिनि नेतृत्वे जों चिने दफानो मथाङै माननाय अबन बागै जों तिनि अमहाय किना आनि लाइव आं 5 बार दिल्ली थांगा अमहाय आन्दोलना फेबा तिनि हाय जे थाङै फेमन पर चिने महाराजनि जे सामुंना कुबैनो अब पुइतो साजनाय जात বিশ্বাস खायजोंनाय जात सामुंनो नुखा कुनु बसरक कुनु दिन जों अमहायके फातानि बरक फाइ जों बेमागे नांनु यारक फाइ थांमोन आबो बाया फेबार डाइरेक्ट एमपी नो नुखा जों एमपी रक फाइका अबन पर जों काइबो खनाका जे दिल्लीनि गभर्नमेन्ट चिनि आम आदमिनि जे पार्टी केजरीवाल बनि जे सापर्ट खायजा अबन बागै मुतामुति ताबो आं बुबाग्रानि कुबै बिनि रियेल सामुंनो जों नुखा अब जों गर्व अबन बागै त्रिपुराबासिनि जत्त त्रिपुरा सरक नरक ताबो चिकन कुनु राजनीतिक दल बायखौनो करे ताई कैसा आं तिनी अरो साना मोसो तिनी न मिडियानि बिसिं ताई कैसा साना मोसो जों अरो नंनि मिडियानि बिसिं ताई नुखा पाताल कैना सिनि बरमोन पाताल कैना ब तिनीनि सिमिनो जों बिनि लाइभ नुखा जे कैसा ब राजनीतिक संगठन नै तिसाखानि kana फेबा आं तिनी अबनो साना मोसो पाताल कैना न बहुत बार जों नायजाक पाताल कैना न जों एनजिओ होनो जे बनो जों आसो जतै रिमान फेबा राजनीतिक जुदि नङाबा फैखांखाय नों आगिनो साजाक नों अजागा बुट बयकट खायजाक बुट बाचे हनै साजाक फेबाबा हायके राजनीतिक चैलेंज जों तियार मा तंनाय राजनीतिक चैलेंज जों तिनिन सिमिन तिनिनि दिल्लीनि मुभमेन्ट जों सतर खायरयो राजनीतिक चैनल टोटली जों पाताल कैनानो ताई कुनु दिन जों फिल खायजने रिया जों अमहाय टुकरा अंनानि बागै राजनीतिक चिकन संगठन जों ताई तिसारिया अब जत्त त्रिपुराबासी एलात तंने जत्त त्रिपुराबासी अब खानाङै जों सामंखालनाय जों थानचांमा जागावा केबो होनो सपुरना तापाहिदे बुबागारानो दुकातार दे बहुत किसु नखा जों इलेक्शन जराव आंनि जाफोर IPF नि कटाल थाङै त्रिपुरा माथाव थाङै नुगो राजबारियाव नुगो आफुरनो बुबागारानो दुकार मान जों नुगो बुबागारा बन बसक रिक्वेस्ट खायमन का फेबा जुदि राजनीतिक जुदि अमहा जुदि फायखांखाय तिनिनो जों तियार थांनाय राजनीतिक ओपन चैलेंज जों थांलायनाय फिर मैदानाव ओंखारदे राजनीतिक ओंखारदे जों जुदा बाहायखाय जों बुबागारानि ग्रेटर त्रिपुरा लेन सानमान जागो जों आरो ताई ओनसोलै तङा थानचांमानि जरावा केबो फन जुदि अजागावा डिवाइड खायनि चेष्टा गया अब केबो नफोन जों एक्सक्यूज खायगलाक आबन बगे जों तियार थांनाय हामबाय पतेका सारसुमो जे पाताल कैना मैडम जे टीपीएन न अजमाजे बो प्रेस मीट नि बिषय सागा बिनि पॉलिटिकल पार्टी नै आबन लगे बसाका जे IPF ति बाय जे त्रिपुरा मथा थांसा खाय जे सिंगल पॉइंट डिमांड ओनली ग्रेटर त्रिपुरा लेन सिमिनो तियु फियाबा बुबाग्रा NRCC जे बांग्लादेश न खायने बगे जे केस खाय माने आबो तिसाया नि सामान आबन ले नों बबा हायगे वान सुक बिनि कफि न मरना मुसनाय अब तो पाताल कैना न तां साना मुसो माने पाताल कैना अब आसले बिन ब्रेनया बन बुइसे सारो अब कोनो कायसा गुबुन राजनीतिनि चक्रान्तसो बक्लाय जागो कार्ति माने पाताल कैना न बुइसे सारो अर नाहले CPM नि याक तंनाय नाहले BJP नि याक तंनाय अब बिनि कुनु दिन बिना चिन्ता धारणा फाइजमे अब बुइसे सारो एकमात्र बिनि टार्गेट बुट गना रांना हारै बस निजे कुनु जागा ब दफाना फालायरिनाने जोंनो खाले आंनंनो मिडियान बिथिं तिनिबो साइड दङ बुट ताम खिके एडिसि बुट जोंना जों जे समय बाचाफोरो बसक दुका रखा अब हायनो बसुरो रांनि खेलाय सिमदे पाताल कैनानि राजनीति दफानि कक हाबाय नखबाय थोतायफोरनो सादे राजनीति ग ब कुनु दिन मेचुरिया बसुरो रांनि दान राय सिमि तङ अबने बागैनो जों त्रिपुरा सरकार अबने एलाट तंथाय ब कुनु दिन राजनीति खेलाय बिनि जे नायमाने तै कुनु दिन जों तै त्रिपुरा सरकार मथां जाग्या बताम सागाबा जों नाखे किरिवै हाबागै रना नायो
तारमाने जों ग्रेटार त्रिपुरा जों बका अल त्रिपुरा सानो पाताल किनानि हाबाय नखाबाय थुताय आसायै बंश बलि खयिङै थांबोनो वानजै बरकनो रोख्लाय रहन मंगला खरकसा वानजने जों त्रिपुरा सानि त्रिपुरानि जों वानजन नोंथां जों किफलि रहन मत चिनि त्रिपुरा सानि खमदा करिका अबनि बागै आं साना नायो जों गुबै गुबैनो जों किरुया जों बुनि बरक दखल खायका जों एकमात्र चिनि आलादा खालायै जों अबनो नायो आंका चिनि पार्मेन्ट सालि जों ताइमेया बुनि अदिना तंगनि जों हाइके सार सुजागै तंनाय हामबाय एकासो समाव सार जे एडिसि थानाय एडिसि इलेक्शन पुरतो अब टीपीएफ नि बखाति ब कायसा इलेक्शन प्रो कन्टेस्टेंट हायकबा ब्रोनि कैंडिडेट दिखा ताबो आसुक 6 months 7 months आफ्टर 7 months परे तांगे ब्रो पॉलिटिकल पार्टी ने गोसिगना आफ्रोके जे इलेक्शन बसाना पॉलिटिकल पार्टी नांगलाक दे अब तो आं तो ताइताम सासेना आं तो अनेक कक साका अब बिनि व्यापार बसुदो बहुत दान न तंग ना आं साइन खरा अ दान न सिम इलेक्शन फाइका बहुत दान न सिम बिन ताइ कुनु क्रै राजनीति खलायो रांनि दान दाव थाङो जे जागा रो आइनो सपोर्ट खायो ताइ कुनु मुंसा करे मकल खुया हंके बारा तंगिया ब रांग नाबाय पायो नाबाय बेखे मकल खुयान परे हंके ब अइनो दान दाव थाङै अब जों वास्तव नगै दङ जारा जे बाटाल किनाना विश्वास खाइ तंनाय रंग त्रिपुरानि तिप्रा सारक जत्त रकनां बुकुं बार रंगबन सानमो जों पाताल किनानि तमंना वास्तव में हान्य बिनि कक बाय ता हमजगदे कास्तामो बिनि तामो सामो आबो नायदि जे कक सावो अ कास्ट तंग बिनि सामो त तंग ग्रै एकमात्र रांमान खाके जत्तन पाइरि रबो अब जों तिनि सालजन को तिनि बां तिनि चैलेंज खाइन छनाय तिनि जे कक साइ तमने रेकर्डिं खाइनारदि बसगांनि निर्वाचन बदान नाय थां आबनर चैलेंज खाइदि बसगां निर्वाचन जे तिनि जे कक उत्तर बसगां निर्वाचन अब आन्सर खाइनाय हामबाय।